তিনি 17 তারিখ মিয়ানি যে ঘটনা নীতি কিছু কক সানানি বাধ্যতা আংখা অকক সানানি সিগাং পুইলানো ববাগরানো খরক বমুই খুলুমুং ইয়াফাरो तै हास्तिनि जत्त लुकु कुंथाइ बारारंनो हामजाक माताइ सिबा याफारो जत्त खागोनां ताखुकताइ बुखुकजोंनो तिप्रामो थानिंगै खाखुबुरताइ हामजाकमा चिरकाल तंगै थांथों होननाय तैसा हायनो हाय खुलुमुं याफारो तिनि प्रेस मिट मा खालामनायनि कारनखा मिया फुंनि 8टाव जोंङो तीन साइमन खा जे TPF नि कैसा ह्यूमन्स राइट्स डे हने प्रोग्राम दङ हने हाइपना तिप्रामा था अ जगह कुनु केबें मुंक्रै फियाबा अ जगह सरायरंनि माटा किछु संख्यक सरायर खेला चलि दङ 4-5 दिन बंनि लीग मैच चलि दङ हाइपना आ जगह कुनु तिप्रामा थानिङै खरक साफान केबें मुंक्रै किन्तु 10टा सारा 10टाव TPF रक जखन मीटिंग शुरू खायनानै फाइलाइब्रो चिनि चरायरक आ जगह खेला थंजक खुमलुं आमचाइनि चरायरक बरकनो TPF रक हानां पिनां खायका ताइ बाइक बखका कयेक जनानो बुखा तखा आपतिहाय खनावै जों खुमलुं इउनिटनि हयते जों घटना तामो विस्तारित आलोचनानि बागै जों आगोगै थांका आगोगै थांखुरसिनि भरम गनां मनुष देब्रमा भरम गनां विनोद देब्रमा बापी रूपिनी बरक थमनो इंजुरी खे बुखा बरकनो जों लगे लगेनो हस्पिटाल लांखा आबोनि बागैनो सानानो मुसुंगो PK मैडम नो मियानि जे स्लोगान रोमानि आबरकनो ब्लाइखेना आं निंदा जानांगौ अब्दिंगन तंगया भुबाग्रानो जे भायोलेंस खालामनानै आबोनि प्रतिबादे जों खुमलुं इउनिट हयते आबोनो भलाइखेने सेलें मुं जानांगौ द्वितीय दिन आब्दिहाय पलिटिकल आंचलिक पलिटिकल खालायै आब्दिहाय कक बिति हिंसारा कक्ता सातुं होननाय आं मैडम PK नो कयनाय तै मिये जे भुबाग्रानो क्षमा नायदि होननाय जेटा सानाय रखनबो सानानि मुसुंगो भंनि उचित बुसुक बेउचित बुसुक तजंत सारा तिनी बुबाग्राना हानां पिनां खायमानि हास्तिनि हा मालिक बुबाग्राना तिनी TPF रो हानां पिनां खायमानि बागै भलाइखेना हास्तिनि जत्त कुंथाइ बाराताय चिनि खुमलुं इउनिट हयतेबो दुख ताय जों भलाइखेना आबोनो निंदाबो जानाखा TPF नि विरोधिता तिप्रा सारक करिहनिबो जों खाखायो ताय तिप्रा मथाबो TPF नि विरोधिया किन्तु बरक ताबो पलिटिकल फाइमानि लगे लगेनो तै कैसा पलिटिकल पार्टी नि विरोधी कक्सावै जिता खुमुलुंग मिया मर्मान्टिक घटना कैसा घटिरि क्लां थांमानि आबोनो भलाइखेने निंदा जानांगौ आबोनि प्रतिबादे TPF नि फाउंडर बरक बुबाग्रानि थानि क्षमा साननानै इंथं जुदिनो क्षमा सानिया हंकाय तिप्रा मथा आसुगै नासिक तंलाक भुबाग्रानि विरोधिता खायनो बनो सुजुग रजागलाक द्वितीय दिन तेबो आंदोलन कतर ngै मानो ताई जवा कतर ngै मानो PK मैडम ना आबोनो नां कयनाय जे दफानो नायनाय बे नायनाय असंघर्षनो ता नायथों होनै तिनि प्रेस मीडियानि हयते आं जानगै बनबा आं कयनाय भुबाग्रानि थानि क्षमा नायनायनि इंथुं हामबाय मीडिया ताकुक तै बुखुक जोंनाबो बायदमांखा जों प्रेस मिट खायनायनि बागै तामो इनके जतन साइमनो मिया 16 तारिख डिसेम्बर PK नि आसुंसावर फाइनाय बरक मीटिंग होननाय बरक प्रोग्राम खायपेके अथच बंनि फिल पारमिशन करै थाना जों साका बंनि पारमिशन करै अथे बरक जबरदस्ती खायया इनके थाजिं जों खोनाखा खेलानि कक खेला अंक जोंङो ट्रेनिं उपलक्षे जाजरफा टुर्नामेंट होननाय क्रिकेट खेलारि दङ आ खेलाव सिनि टुर्नामेंट चलि दङ जाजरफा टुर्नामेंट आरो सिनि खेला चलिमा जागावो सिनि सरारनो रिफिगै बरक बु फायके पुइला बुमानि परे बरनि शुद्ध बुलिया जत क्रिकेट बैट 10टा हाय तंगरा आबत लांगै थांखा एबन परे बाइक बखक जाखा सरारक 4-5 जना इंजुरुखा जे प्लेयर थुं तंनाय आरो समस्त माने जे रां तंगनि आ जे प्लेयर खेलानि रां
आबर जोतन तलां थांबाय क्या ताई मोबाइल तलां का पास्ता अमाय खेने पीके आबनि प्रतिबाद जों बेले के सेलेंगा जों जानोगो आम हाय मानै रग याक रमानि बरखो गुंडा बाहिनी ना राजनीति खायन फायो आबनि बागिनो पीके न सानमु जोंगो नों अबनि प्रतिशोध मारनाय आबनि जवाब नों मारनाय आबो जुदि जबर याके जों अरो खुमलुं इउनिट नंगै जों अबनो नासिक तंगला जों आबनो जुक्ति मारनाय जों आबनो जवाब सानो पीके न नों आबो जवाब नों जसकेपानो आबनि प्रतिशोध नों मा सुपायनाय जुदि नों सुया महाराजानो जेमिया हानां पिनां खाक्या दागा सफा खालाक्या जों अब तिप्रामाव थांगैनाय नासिक तंगला नों आबनि जवाब मारनाय हिनै जों निंदा जानोगो ताई नों महाराजानो याखुं रमै खमामा सानाय आसुंनो हामबाय जों दिनै अरो प्रेस मिट मा खायमानि हिंखाय मिया 16 तारिख जोंनि टिपिआइ ब्लगनि प्रग्राम नि बिसिंथिसे अ गथना मने बनि बागैनो दिनै जों बरगनो जे गथना तैयै जोंनो देशनि ताखुक रगनो दिनै अ दफानि बरगनो साबो कुबुय बा साबो ताटाल अबनो फुनुकनानि बागै जों बाध्यता मांखा दिनै प्रेस मिट मा खायक्या ताङै हिंखाय मियानि गथना एक्चुअली जों प्रेजेंटली अरो तंगनि फार्स्ट टिपिएफ नि मीटिंग तंगहनि खनामानि खनाविफानो जों बरगय कयेकजना बाय कक सालाक्या सालायमा परेवा चिन हाई लेवल बुबाग्रा जोंनो आ जागाव कोनो ता केबिं दिहनै सामनि परे चिन अरो जे 400-500 जन गेदारिं चेरारक तंगनि ओ चेरारकनो आंनि जि खुमलुं इउनिट दि प्रेसिडेंट ओ चेरारकनो पुलिस बाइके सालायाखै नरि रहरबाक्या रहरमार परेवा शांति श्रृंखला खलायै बरगनो मीटिंग खायनानि रेखा रमानी पर्वते थाजिंगो साइथांका जुजारो फाजे टूर्नामेंट चली तमनि आजराव चरायरो क्रिकेट थांनाय दं आजागो आ क्रिकेट थांनाय रंनो हठात खायचिनि बरो करिपुरो तंथों जों बरनो फ्रीके मीटिंग खायनानि रेखा बर परमिशन नाजाथों ना जाथों जोंआबो सायमाया तबे जों गुबैखौनो सानाय दिनै दफानि बरनो जों बरनो आट गिरिनानि हनै तंमनि बुबाग्रा साबो बरबनिनि दफा निनि ताखुक जों एकै दफा कायसासे कोन आजागा ता केबिंदि जिन थांबाय क्या जे गथना अबरंनो बेलाय के सेलेंगो ताखुरंनो सायमायाना जोंनो बुल होनानो तिप्रामा थानि बरनो बमिया जे बासन रिक्लां थांमनि आंखाबो बनो सोंनानि मुसुङो ओ जगा जे माफिया तिप्रामा थानि माफिया गुंडागिरि जे राज खायदोंमनि ब अकक सालांमनि एक्चुअली जोंदा गुंडागिरि बोदा गुंडागिरि आबो ताखुरंनो सायमांखना मिया बुबाग्रानो जेबाबे टर्चारिं खायक्या अब बेलाय खेलासे मेसिजा बखायक सुका जों नांखांखाय मिया बरगनो बुनानि हिंगाखाय जों ताखु गया हनै टिपिएम चिनि ताखु गया हनै जों वान सौना खांखाय मिया खरसाबां बरग यंग्लांनिया चिनरखौ बरग रिजेबा तिप्रामो थाम बरग ताङै बुनाय जों बरगनो ताङै रिफ्रिंनाय अब हाय हनै चिनि ताखु खनै जों मुंसाखया चिनि कामान टु कामान बुबाग्रानि कामानो जों मानिवो शांति खलाय बरनो पारफेरि रहरो किन्तु ओ जगाव तिनि आजराव पिके बो जदिनो बिनि गुंडागिरि बररंनो कक थाइसा जुदि साकाय बुबाग्रानो याक्तार दिहनि साकांकाय केबो फां याग्रगला खामो ओ जगा मेन खलायरनाय हंगा पिकेसे पिकेनि मेन हंगे पिकेसे खलायरो जत बुबाग्रानो टर्चारिं खलायरनाय बो इदानि साततानि बिसिंनो खमा साना नांनाय साततानि बिसिं खमा सायना हंगांकाय जों खुमलुं इउनिट हायनो आसुगि तंला टिपिएफ नि प्रति जों बाजानाय अब जिनि चेलेंज जों बकायसरनाय पिकेनो तबे ओ जगो आं कथे साननो जों बजि फार्स्ट एनजिओ तंमानि अब दुनिया नि बसा सायमानो जिनि दफानि शिक्षित रक रोंकरों रक सायथांगा गोबां मा साका जे बुजिनाय रक पिके जे नायमनि तामो जों खबस संगो ताबो बतामो नाय बताम खायकेबा एनआरसी केस खायका बुबाग्राबो एनआरसी केस खायो सीए नि केस खायका बुबाग्रा आबो नायो बतामो नाय तिप्रा हानो चिनि हा चिनि शासन बुबाग्रा का चिनि हा बुनि शासन दहनि साबा स्वयं बुबाग्रा सा बिनि हानो तै बिनि दफानो तै नाय दाबि खाय दं हांका पिके के ताङै बो आलादा भाबे बो हानो नायबो बो त्रिपुरा राज्यनि दा ना बो दा बांलादेशी पिके दा बांलादेशी ना थाबो गु बेग लेहनो बुबाग्रानो गु बेग बुबाग्रा 184 जन राजानि मुङैसो अ हासिनि जाक तंमनि पिके बो जगनि बा
बनो प्रश्न खाने जों बसाबो ना सुक्रुंनानि बागै जा ओ दफा साजागै फाइमा जरावो नरनानि सुरुगो उब्रुम जाब्रुम खाना बागै जा बनि बागै जा ब अमाहाय बिसनो जमातिया संग्रांनो कक ति सारै टन ब सहजागानि सुक्रुंनाय दफाना कुरुरनाय पलिटिकल बस जों आगे नायफेकाब्ला 70 बोसोर तामनाया तंखबा हा जों एमडीसी ईएम सीएम बेबांनो सोनामै फाइकिया 70 बोसोर केवफाना दफानि लामा तंसाबन सोनामा लांनाया दिनै पीके राजनीतिको फायै मिनिस्टार साहिब खालामजामानो बुसक तन ग्रेन्टी तन सानाबा 100% ग्रेन्टी तो तन नोंजे दफानो फियक माने नै बुबाग्रा से मान ग्राय हांगा ताउ सजरा नों बाके मानायबा आङो बस कयो पीके मेडाम नो अमा हाय जे बुल ब्रान्टिं तंमाने बचिनि दफानि कासे नेत्री ब्रै शिक्षित समाज ब फोरोंनाय ब इतिहास न तैतावनाय ओ हाने बागै ओ दफानि बागै आन्दोलन खायो गाय थानसाव रखाय फायदि ताव थानसाव माने जरा बुबाग्रा जे लास्ट फाइट हनि सामनि ओ लास्ट फाइट नमो जरा रे दिता नमो फान दिता आहे केसे दाक्ति माना बोले नोंनि ने नुखुङो यंग चाइटा पाला जागाव कंसा करै ताय कंसाङै बाचा फायदि नों कं थामका फानोया ताय कंसा बाचाखै फानोङा न बोले नों आबानो से नासिग्रा दि मेन हिंगाय ताबुक चिन्ता खायनाय के जों पीके मेडाम नि नासिं नाखाखै ब सय सिनि बागैया सिनि दफानो सगलोंनानै अरे परे खायना बागै ब गोबां मात्रिफ्रा रायजो सिनि तिफ्रा सानि बिसङो बिसार हुइ तंखानि जों वानसुंनो हाका अबनो माप सानाना नांनाय मेडाम पाटाल कइना बुबाग्रानो इदानि साप्तानि बिसङो माप सानथों सान गांगाय जों बनो सिनि लिडार हनि गसिनो हानाय असुगनो हामबाय नंनि थानिवा अ कंनार खासुं हामबाय।